आयु आयु मा खालामबावदों जाखो आङो आयु आयु 10 बिगा हायाव माइ गायनायाबो आंना दैबानाजों सेस थैजोब्बाय आयै आयै मा खालामबावदों आङो आंलाय सिमाङाव नागिरनानै खिन्थानायखाय नंखाय सानदोंमोन आङो हरै माथो फैनानै नायफैबाय गैला माथो सेस थैजोब्बाय मा खालामबावनो जाखो दे आयै ओइ मुला नोंनो माबा मोनसे राहा दिन्थिदोलै आंनो आयै मा खालामबावनो आङो आयै बेनोथ'लै आं दाखालिनो दुब्लियाव नायफैनानै नोंनो खिन्थाहरनो सानखादोंमोन ओमफ्राय आंनाव रिसार्जबो गैया जाहैबायना दामाबो बाराथार दाना रिसार्जखौनो सोनो हायाखैलै आङो सानराजा ओंखायनो खिन्थाहरनो मोनासै आङो हे आइ बिमा लक्ष्मि मा जाखो आयै माथो सेस थैजोब्बाय जोंना माइयानो बिदिजोंलाय बोरै आबाद मावनानै जाबावनांगौ जाखो आयै जोंहाथ' जेबो खामानिखौनो मावनो जेबो माबायानो गैया माथो आबाद मावनानै जायो जोङो आरो बेफोरबायदि थैजोब्बालाय मा जाबावनांगौ जाखो दे बिदिबा माथो ओंखामानो रसा सिनांसिगोन जोङो सानराजा बेनोथ'लै मोनाजिला मा खालामबावनो दे जोङो दे बांद्राय गाबसनांला दे सानैबो एसे धैर्य हमब्रा धैर्य हम बोथोरा थाङाखैना दाबो आरो जोंहानाव खोथिया दंलै खोथिया दं बेखौ लाबोनो हागोन दे आंलाय बोरैबासो मोनजोब्बायहाय सानराजा मा खालामबावनो दे दुब्लियाव फैनानै आयै ओइ मोनाजिला बांद्राय दा गाबसोलै ओइ थांदो दे थांदो न'आव थांनानै ओंखाम संहैग्रोदो ओंखाम बिराद उखैनाय मोनबाय आङो जागोन दे बेखौनो नोंबो बांद्राय जिंगा दासि दे थांनानै ओंखाम संहैसै आं दे नोंबो थाब जाना फैदो नै बांद्राय गाबनांला दे आं बैयाव मोसौ दोस्लायहैगोन दे मोसौ दोस्लायना फैफिनां र' बै खाथियावनो नै फंबाय मानो गाबलायखो नोंलाय हे आब' नागि आरो मानो गाबनोसो होनबावदों नोङो नै नों सिमाङाव आंनो जेरै खिन्थाहरनाय बायदिनो सेस थैजोब्बाय आंना माइयानो 10 बिगा माइयानो एफा बुरजा गायनायानो मा जाबावनांगौ दे आङो दायो बे माइया थैजोब्बा आंहा मा जाबावनांगौ ओइ फंबाय मानो इसिबां दुखु जादों नोंलाय बिदि दुखु जानाङाहाय मा नोंबो नागिर दंना नै आरो नों मानो एसे जिंगासिदों दे बोथोरा थाङाखैना दाबो गायफिननो हागोन दे आगै नोङो माइखौ गायफिननो हागोन ना इसिबां जिंगा दासि दे आरो माइखौ गायफिननायाव अखा लाबोनायाव आरो नोंखौ हेफाजाब होनायाव नैबे नोंबो नागिना दंफाखायोना मानो इसिबां जिंगासिदों नोंलाय हे आब' नागि माथो लेट माइ गायनायफ्रा माइयानो फिथाइयानो थायानो माथो गुग्ला जाजोबोनो माइयानो ओमफ्राय आंनि फिथाइया माइ गायनायनि फिथाइया थायगोन बियो इसिबां लेट गायबा औ आगै थायगोन मालाय भाद्र मास जोबजासिम गायो ओमफ्राय नों मानो इसिबां जिंगासिदों दे जिंगासिनाङा दे ओंखायनो आं नोंनो सिमाङावबो खिन्थाखाथारदोंमोन नोंखौ बावगोन होननानै माबा नोङो नंखायसो सानबावदों खोमा औलै आब' आं नंखायसो सानदोंमोन दे आगै नंखाय सानदोंबा जेबो नंला दे ओमफ्राय माइखौ गायफिननो हागोन आरो माइखौ गायफिननायाव अखाबा हागोन दे नों जेबो जिंगा दासिथार आगै आं थांनोसै दे आगै आरो माबा मोनसे गोनांथि जायोब्ला आंखौ गोसोखांबानो जाबाय दे नों हारसिं थानाय टाइमाव होमबाथाय आङो नुजाफैगोन दे जागोन दे आब' नागिन हे इसोर मा जाबावगोन दे मारै जाखो आंनि जिउआनो माथो नागिखौ लोगो मोनबाय थाग्रा जाखो आङो मा सोमोन्दो दंमारो आङो सोंबाबो बिसोरबो खिन्थाया माथो खालि नागिरानो खारला आंनि खिथुनिफ्राय आयु बाला ड्रेसानो गैया माथो माखौ गानबावनांगौ जाखो दे ड्रेसानो गैला आंना आयु बुग्लुजोब्बाय आङो नागिरजोब्बाय आङो ड्रेसखौनो गांसे मोनासैहाय माखौ गाननानै थांनांगौ जाखो दे दिनै स्कुल खुलिजेननायाव ओइ मार्टिना दाबो जाया नामा आंनिनो बाथारबायलै रुमाव साबैसे आं नोंनियाव बे बोरखेराया माबा जाबाय थादों आंहा ड्रेस नागिरनाय मोनाखै बिहार माबाजों ओइ थांगासिनोहाय मा ड्रेस सोलायनो नागिरदों आङो दा हाबफैखा हिनजाव मानसि रुमाव जानला मोनला हाबजालाबायो नामा थाब फैयाबावलाय हाबैसैसो आं है बानलि ज' बेयाव वाटेभार बेखौनो गाननानै थांसै आं बानलि जोंनाथ' फार्स्ट दिनाव साफासो खालामहैखानांगौ थांनानै
थाङाखै नालाय गमोना बियो बेसेबां खस्थ' मोनगासिनो जोङो नै आखायानो थिफुजोब्बाय आंनाथ' सामथाइ फुयै आयै बालि बे स्कुलाव एडमिसन लायाबानो जागौमोन आङो औलै मार्टिना मा जाबावदो सिखारनो हाला आङो बोरैबा मोनजोब्बायलै सान्दुं गोसाजों आयै हा फुबावदो आरो एसेल' गासायना बिसिमखौनो फुजोबनो हाया जाहैबाय नोंसोरो ओइ सना माखासेफोरालाय मालै दङ बिसोरखौ माबा नाथुर सारा माने गिसिब सिबनानै होगासिनो थांनानै फिसिनांनानै गोलैनायखाय बिसोरखौ लांनायखाय बैयाव आंबो नायदोंमोन ओमफ्राय दै माबानानै दासोमनानै होगासिनो बिसोरखौ फांखायाव दोननानै ओमफ्राय गिसिबबो सिबदेरना बावनांदों ओमफ्राय दा मा जागोनथाय आं मिथिलाहाय गिनायसो मोनबाय आङो बिसोरखौ माबा गला फिसाथ' गोबालायबायसो हनै मा गोबालायबाय हाब आं खिबायलै दा आंबो बिसोर बायदि जाबा सान्दुंखौ फिसिनांनानै गोलैनानै गोबालायनाय जाबा आंथ' लोमजासिगोन बायदिसो मोनखाबायहाय आयौ आखायाबो थिफुजोब्बाय आंना आयौ बिदि खामानि मावफेराखैमोनहाय आं सोर पाप्पिफोरबाल बिसोरो जोंनि स्कुल गेटआवनो एफा डास्टबिन गारनानै दाखोरफोरखौ गारनानै थांजोबदों जोङो हाजों आयै साफा खालामनो बिराद थोजोब्बाय है लुदुमि मेम अनदोबाल जोंखौ एसे अनदो औ लुदुमि मेम जोंखौ एसे अनदोलै हाला जोङो साफा खालामनो हाला बिराद खस्थ' मोनबाय नै मोदोम साजोब्बाय जाला हा बेसेथो बुरजा दंबावो जाखो माथो एसेल' खासैलाय बेखौनो साफा खालामनो हाला जाहैबाय नोंसोरो बै दखरसेखौल' साफा खालामदो बेखौ दखरसेखौ साफा खालामखांबाथाय साफा खालामनो होला दे आङो माखासेखौ उनाव नायनोसै उननि नेक्स्ट दिनाव मा नेक्स्ट दिनाव थै खारलै बेखौसो जागासिनो बायदों बे आं मावबाबो जोबा माथो खामानियानो माथो नैबे खनाथिंसो ज' दंजोबो आरो माथो साब्रैल' माखासेयालाय बहा थांजोबखो माखासेफ्रालाय मेम नों माबा माखासेया माबा बैथिं फिट नांनानै गोलैलाबायनानै दंजोबो बिसोरो गोलैलाबायनायखाय नाथुर सारा लांनानै बिसोरखौ माबायाव दै दासोमहोनानै ओमफ्राय माबा गिसिबबो सिबनानै होगासिनो फांखायाव दोननानै मानसिफ्रानो जाथाराहाय दुरबलथार माबा हनै एसे साफाय फुहोबाय साफाय अभियान खालामहोबाय बेयावनो सेस गोग्लैला मा जालाजोबखो नायदो मेम मा खालामबावनो दे होमबालाय बेफोरबायदि जाथारदोंबालाय दिनै दोनथ'नोसै दे दोनथ'दो सान्दुंआबो गोसाथार ओमफ्राय नोंसोरनि माबा स्कुल खुलिजेननायनि थाखाय सारप्राइज माबा खालामनानै दोनदां दसे उनाव बैयाव अडिट'रियाम हलाव थांबानो जाबाय दे नोंसोर गासिबो दे एसेल'थारसै माबा सारप्राइज गिफ्टबो दंनो बेखौ फुनानै थाब थांबानो जाबाय आंबो गसंनो हाथारलाहाय माले सान्दुंआव आयै मैथाजों अमाजों जानानै फैनानै एखेबारे आंहा गरम मोनथारबाय है बालनि गावहाबा मैथाजों अमाजोंल' जानानै फैयो बेलुदुमिया बेलेग ओंख्रिखौनो जाया नामा बाल माबा सामफ्रामबो मैथाजों अमाजोंल' जायो माबा बोसोरसे मैथा अबेनि मोनोथाय बियो खालि मैथाजों अमाल' जायो मानसियानो है फुलाखौ माहाय थुदो थांनोसै जोंहाबो बालनि Hurra! Dum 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 dum. Wah नोंथां बिराद गोजोननाय मोनबाय आं मिथिबायना बिराद गोजोननाय मोनबाय आं गोजोननायजों मोसानो गोसो जालायनाय मोनबाय आं मिथिबायना 2 बोसोर नाजानायनि उनावसो एबारसो साक्सेसफुल जानोसै जोङो मिथिबायना 2 बोसोरनि उनावसो इसिबां नागिरबाय जोङो इसिबां नागिरबाय गैया किडनिखौनो मोना नोंथांनिजों मिलायनाय दासो मोनबाय जोङो नै वाह बेथ' बिराद मोजां खौरां बिराद मोजां खौरां ओमफ्राय माब्ला खालामगोन प्रसेसखौथ' जोङो स्टार्टखौ खालामखाबायमोन ओमफ्राय जोङो दायो जागायसिनगासिनो आरो नोंथाङा जेबो जिंगा दासिदार माने पारफेक्ट मिलायखायो बे सिख्लानि किडनिजों आरो नोंनि किडनिजों मिथिबायना आरो बे सिख्लाया होआबाबो नैबे खाथियाव नुदोंना बे सेंग्राखौ सिनायखायो दा नोङो मोजाङैनो लाना फैदों बिरखाङा मिथिबायना बे सिख्लाखौ मोजाङैनो लाना फैदों गावनि झालाव खोख्लैनानै औ नोंथां नों जेबो जिंगा दासिथार मिथिबायना जों मोजाङैनो मावजोब्बाय ओमफ्राय बिरखां सिख्लाखौथ' गोबावै दोननांगोन ना ओमफ्राय माबोरै गोबाव दोनगोन नोंसोर बे सोहोराव सार नोंथां बेखौ नों जेबो जिंगा दासिथार बेखौ आंनि सायाव हगारनानै होबानो जाबाय बे सिख्लाखौ आङो जोंनि गामिनिखा नालाय बेखौ लानानै थांगोन आङो मिथिबाय आंनि थाग्रा रुमाव लानानै थांनानै आंजों लोगोसे लाखिना दोनगोन आं माबा मोनसे खामानि फाथायनानै मावहोबाय थानानै साबगौ राखावस्रि नोंसोर बिराद मोजां खामानिखौ सिगांनिफ्राय मावबोगासिनो आरो दाबो मावगासिनो आरो इयुनावबो मावलांगोन होननानै आं बिराद मिजिंथिनाय थाखायो आरो बिराद आसा दं आं नोंसोर सानैनिफ्राय मिथिबायना राखावस्रि आरो बिरखां गोजोननाय थाबाय सार ओमफ्राय सार थाथ'दो खोमा मानसिफ्रा आंना फेशनावबो खामानि दं नालाय माने जि सुहैनांगौ माबा माबि दङ नङाबा बिसोर दाउट खालामगोन आंखौ बांद्राय गोबाव थायोबा मायाव थांखो होननानै आं थांनोसै दे आङो कन्टेक्ट खालामगोन दे मेसेजनि गेजेरजों आंबो थांथ'नोसै दे नङाबा
दा आंनाबो बे गार्लफ्रेन्डआ डुप्लिकेट गार्लफ्रेन्डआ डाउट खालामगोन मारैबा लेंहरदोंमोन डक्टर सार जों सानैखौ अ प्रिया आरो मेरगा नोंसोर मोनफैबायना बिराद मोजां खबर मिथिबायना जोंना सारनि थाखाय नोंफानि थाखाय किडनि मोनबाय जोङो मिथिबायना किडनि मोनबाय मा मा औ जों किडनिखौ मोनबाय आरो नोंसोर जेबो टेनसन खालामनाङालै आयौ बाला बे फिबिरा किडनिसो मोनफिननायबाय आरो थांफिनसिगोनलाय आंलाय माला थैगोनसो सानदोंमोन बे मेरगा नै नोंनि थाखायनो जादों मिथिबाय आं सिगाङावनो होखादोंमोन आफाखौ माबा मोनसे खालामनानैबाबो साइडनिफ्राय हाथायनांसिगोन होननानै नोंनि थाखायनो जाजोब्बाय बालि मा आंखौ रायगासिनो नोङो हो प्रिया नोंनि थाखायनोसो जादों दा मिथिबाय आरो सोर बबेनि किडनि मोनखो बिसोरो बेखौ मोजाङै नागार दोदोगाव किडनि होग्राखौनो बुथारथारो आं बे बुरिया आरो थांफिननांगौबा जोङो जिना हाराम जाजोबगोनलै मिथिबायना प्रिया हा नङाथाय माथो जोङो थांनानै थानो हानाय नङा बायदि ओरैबायदि जोंनि बिजनेसखौ सेफिननो नाजागोन बियो बिफाबाबो आयौ सेफिननो नाजागोन बियो आय माबा मोनसे खालाम मिथिबाय आरो नोंजों लोगोआव दं आं मिथिबायना दे जागोन दे मा जाखो गोमाबाय नोंसोर सानैया नङा डक्टर बाबु माने जोंना बिजनेसआबो एसे डाउन सोलिगासिनो नालाय बेफोरखौनो सानदों जों माने किडनि ट्रान्सफार खालामनायाव ओमफ्राय जोंना एमाउन्टआबो बोरैबा जायोबा माने बिजनेस आप डाउन जागासिनो नालाय ओमफ्राय जोंना माने नै दा टेक्स होनांगौबा बिराद जाबखोजोबनानै दङ माने ओमफ्राय आफा लोमजानायनि टाइमनिफ्राय जोंना टेक्सबो होआखैमोन नालाय ओमफ्राय बे टेक्सनिफ्रायबो टेक्स माबा माबि दानखो जि बुरजा जाहैनाय दंहाय मा ओमफ्राय बेखौनो जोङो आदा मेगा जों माने एसे टेनसन खालामदों आरो माने बायसान्सआव माने आफानि थाखाय बांद्राय फैसा नांगौ जायोबा जों मानिफ्राय मोनगोन होननानै नोंसोर जेबो जिंगा दासिथार दे बे फैसाखौ उनाव होबाबो जागोन दे आरो फैसाखौ आं डिसकाउन्ट होनानै हरखागोन ना माखौ जिंगासिदों नोंसोरलाय दे गोजोननाय थाबाय दे डक्टरा दे आफा दसे थाथ'दो खोमा दे आदा मेगा जों माने जोङो माबायाव थांनो जोङो टेक्स अफिसाव थांनो माबा कल खालामहरगासिनो माबा आयाबो गैयानो ओंखायनो माने जों सानैजों थांनानै एसे रायलायनानै फैनो दे दसे उनाव फैफिनगोन जोङो दे औ आफा जों दसे उनाव फैफिनगोन दे जागोन दे फिसाफोर नुबायना डक्टर बाबु नुबाय आंनि फिसाफ्रा माबायदि आं थांफिनसिगोन होननाय खोनानाय लोगो मुदान गाज्रि जाजोब्बाय बिसिना माबायदि फिसा खांखोलै आङो माबायदि फिसा खांखो मालाबा साननानैनो आंनि फिसा नंगौना नङा बेखौनो दाउटसो जालायलाङो हमनोबो हालायलाङालै आखुआबो गाज्रिथारमोन ना आंना ओरैबा ओरै अबे सासेया गावनि अरिजिनेल फिसा बेखौबो हमनो हालायलांला मालाबाफोर जेनेफोर टेस्ट खालामबायोब्लाथ' उल्था ओंखारजोबफिनबायदि मोनो आंबोथ' एसे दुस्थ' नंखायाना हामबायसैलै नोंथां मानो बेफोरखौ रायखांबावनांगौ जाखो दे नोंथां एसे रेस्ट लादो दे